खुलुमबाय दिनैनि एंखं स्टुडिअ आं प्रनय दैमारि दिनैनि गायगा आयदायाव दङ ताट साल आरो खुन्दुं राननानै होदों बलामगुरि बिजिडिसिनि सिङाव थानाय सि दाग्रा आइजोफोरनो तामुलपुरनि बारग' एमएलए इमानुएल मोसाहारिया बिजेपि दोलोआव थानानै बिसायख'थि गेलेनो मोननाय नङा। दिं एक्सप्रेस हिमा दासनि देहायाव कभिड पजिटिभ 18 अक्ट'बरनिफ्राय खुलिफिनसिगोन उरां जाहाजनि होबथाजानाय माखासे नेमखान्थिफोर। दिसेम्बर दानाव रिलिज जागोन अक्षय कुमारनि अदरंगी रे सावथुना। नभेम्बर दानाव रिलिज जागोन अक्षय कुमारनि पृथ्वीराज सावथुना। दानिया दङ आबुं रादाब। बलामगुरि बिजिडिसिनि सिङाव थानाय सि दानानै जिउ खुंग्रा आइजोफोरनो ताट साल आरो खुन्दुं राननानै होदों। फोरमायनो नांगोन दि 13 अक्ट'बर बृहस्पतिबार अदेबानि दिनै चिरां जिल्लानि बिजनी बलामगुरि बिजिडिसिनि सिङाव थानाय सि दानानै जिउ खुंग्रा अदेबानि सि दानायनि गेजेरजों नखर सामलायग्रा आइजोफोरनो ताट साल आरो खुन्दुं राननानै होदों। बे ताट साल आरो खुन्दुंखौ राननानै होदों सबाइजार समष्टिनि TCLCCनि मासिगिरि सतीश मुसाहारिया। मख'नो गोनांदि दिनैनि ताट साल आरो खुन्दुं राननाय हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन सबाइजार ब्लक कमिटि UPPLनि आफादगिरि नीलेश्वर नार्जारिजों लोगोसे सबाइजार ब्लक लाइमोन हान्जानि गाहाय नेहाथारि आरो बलामगुरि बिजिडिसिनि मासिगिरि कृष्णकान्त नार्जारिमोनजों लोगोसे गोबांसा बिबानगिरिमोना। आरो दिनैनि हाबाफारियावनो बलामगुरि बिजिडिसिनि सिङाव थानाय सि दानानै जिउ खुंग्रा एबा नखर बेंग्रा आइजोफोरनो ताट साल आरो खुन्दुं राननानै होदों सबाइजार समष्टिनि TCLCCनि मासिगिरि सतीश मुसाहारिया। बिजनी सबाइजारनिफ्राय खनेन बसुमतारीनि रादाब। तामुलपुरनि बारग' एमएलए इमानुएल मोसाहारिया बिजेपि दोलोआव थानानै बिसायख'थि गेलेनो एबा बिजेपिनि हेंथायै बिसायख'थि गेलेनो मोननाय नङा। बे बाथ्राखौ खौरांगिरिनि गेजेरजों रोखा खालामनानै होदों आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। मोनथिहोनाय जायोदि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कुमारिकातानि दुर्गा फुजा फोरबो फालिथायाव बाहागो लानानै फोरमायनानै होदों आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। बेजों लोगोसेनो बिजेपि दोलोनिफ्राय एबा बिजेपि दोलोआ बिजाथि फसङाब्ला रावबो बिजाथिया बिजेपि दोलोनिफ्राय बिजाथि महरै गसंनो हाया होननानैबो रोखायै मोनथिहोबावो बुंथिगिरि दैमारिया। अदेबानि 22 नं तामुलपुर बियाबखौ UPPL दोलोनो हगारनानै होनाय जाखादोंखायनो रावबो बिजाथिया बिजेपि दोलोआव थानानै बिसायख'थि गेलेनो हानाय नङा। अदेबानि तामुलपुरनि बारग' एमएलए इमानुएल मोसाहारिया बिसायख'थि गेलेनो हानाय नङा। जुदि बिसायख'थि गेलेयो अब्ला बिजाथिया गावनो गाव दोलोनिफ्राय ओंखारनांगौ एबा दोलोआ बिखौ थोंजोङै एरख'नाय जागोन होननानै मोनथिहोनाय जादों। COVID-19 महामारिजों सन्देरजादों एबा कभिड पजिटिभ रिपर्ट ओंखारदों दिं एक्सप्रेस हिमा दासनि देहायाव। फोरमायनो नांगोन दि आसामनि खारनाय गेलेगिरि दिं एक्सप्रेस हिमा दासआ गावनि गेलेनायखौ जागायफिननो थाखाय पाटियालायाव दंहैयोमोन आरो बैहायनो कभिड टेस्ट खालामखांनायनि उनाव पजिटिभ रिपर्ट ओंखारनाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि आसामनि खारनाय गेलेगिरि दिं एक्सप्रेस हिमा दासआ फैगौ समाव गावनि गेलेनायखौ गोख्रोंसिनै खालामनो थाखाय एबा गावखौ देरहासार खालामनो थाखाय गावनि फोरोंथाय लानायखौ जागायबायमोन होननानैबो मोनथिनाय जादों। नाथाय बे समाव दिं एक्सप्रेस हिमा दासनि देहायाव पजिटिभ रिपर्ट ओंखारनायनि खौराङासो गोबांसाखौ दुखु मोनहोदों। फोरमायनो नांगोन दि आसामनि खारनाय गेलेगिरि हिमा दासनि देहायाव पजिटिभ रिपर्ट ओंखारनाया सोराङाव फैदोंब्लाबो बांद्राय गिनो गोनां गैया होननानै दिं एक्सप्रेस हिमा दासनि मेनेजारआ फोरमायनायखौ मोनथिनाय जादों। COVID-19 महामारिजों होबथाजानाय उरां जाहाज हान्थामेला दावबायारिफोरनि माखासे नेमखान्थिफोरखौ बोखांनानै लाफिनबाय। मोनथिनाय जायोदि कभिड प्रट'कलनि माखासे नेमखान्थिफोरखौ मानिनानै उरां जाहाज हान्थामेला दावबायारिफोरनि थाखाय माखासे फालिनांगौ नेमखान्थिफोर थिसननाय जादोंमोन। जाय नेमखान्थिफोरखौ नोगोरारि उरां जाहाज हान्थामेला बिफाना बोखांनानै लाफिनबाय। अदेबानि उरां जाहाज हान्थामेला दावबायारिफोरनि थाखाय मिरु सोरखारा मोजां रादाब होफैबाय। मख'नो गोनांदि उरां जाहाज हान्था मेला दावबायारिफोरनि थाखाय होबथाजानाय माखासे नेमखान्थिफोरखौ फैगौ अक्ट'बर दाननि 18 खालार खालिनिफ्राय खुलिफिनसिगोन एबा होबथाजानाय माखासे नेमखान्थिफोरखौ बोखांनानै लाफिनसिगोन। फोरमायनो नांगोन दि सिगांनि बादियैनो एबा 100% उरां जाहाजजों थांलाय फैलाय खालामनो हासिगोन होननानै सुलुङाव फोरमायदों। गोदानै फैनो गोनां अक्षय कुमारनि सावथुन अदरंगी रेआ 17 दिसेम्बर खालि रिलिज जागोन।
बेयो हिन्दी रावनि मोनसे आबुं सावथुन। फोरमायनो नांगोन दि आनन्द एल रायनि बिथोन होनायजों दिसेम्बर दानाव रिलिज खालामजागोन फावखुंगुर अक्षय कुमारनि आदरांगि रे हिन्दी सावथुना। बेखौ प्रडिउस खालामदों भूषण कुमार, कृषाण कुमार, अरुणा भाटिया, हिमांशु शर्मा आरो आनन्द एल रायमोना। मख'नो गोनांदि फावखुंगुर अक्षय कुमारनि आदरांगि रे सावथुनखौ लिरदों नेशनेल एवार्ड आवथायनो हानाय लिरगिरि हिमांशु शर्माया। बे सावथुनावनो फावखुंगुर अक्षय कुमारजों लोगोसे धनुष आरो सारा आलि खानमोननि गोख्रों आखुजों फाव खालामनायखौबो नुनो मोननाय जागोन होननानै सुलुङाव फोरमायदों। अक्षय कुमारनि गोदानै फैनो गोनां पृथ्वीराज सावथुना नभेम्बर दानाव रिलिज जागोन। नभेम्बर दाननि गिबि हाप्ता अदेबानि 5 अक्ट' खालिनो रिलिज जागोन अक्षय कुमारनि सावथुन पृथ्वीराजआ। बे सावथुनखौ चन्द्रप्रकाश द्विवेदीआ लिरनायजों लोगोसे बिथोन होदों आरो आदित्य चोपड़ाया प्रडिउस खालामदों। फोरमायनो नांगोन दि कभिड-19 महामारिनि जाहोनाव बे सावथुनखौनो सिगाङाव फोसावनो गोनां अक्ट'फोरखौ फेलें खालामनांगौ जानानै फैदोंमोन। मोनथिनाय जायोदि थांनाय बोसोर 2020 मायथाइयावनो रिलिज खालामजानो गोनांमोन अक्षय कुमारनि पृथ्वीराज हिन्दी सावथुना। मख'नो गोनांदि अक्षय कुमारनि सावथुन पृथ्वीराजआव फावखुंगुर अक्षय कुमारजों लोगोसे मानुषी सिल्लार, संजय दत्त आरो सनु सूद मोना गोख्रोङैनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। लोगोसे गोबांसा महरगिरिफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोननाय जागोन होननानै सुलुङाव फोरमायदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बृहस्पतिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन बृहस्पतिबार 14 अक्ट'बर खालिनि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।